बेफोरबायदि मोजां मोनो दैमा दैसा लैथो लैथोमा बोहैलाङो दिदोम नोंनिसिम रजे आंनि गोसोआ दिदोम नोंनिसिम आयु बाजैया माबा दुगैनो फैनायाबो आंनि आदाखौसो लानानै गान खनलायबाय खमबा सानाखै दे बे दैयाहाय आदाजों आंनि आदाजों खम रमान्टिक जागौमोन होननानै है गावहाबो देलायस्रि देलाय मांग्रिसाला अफारखाहाय नोंबो देहाय जल्दि जल्दि दुगैनोसै ओरैनोबा लामा सेरखा हनै जि सेंग्राफोर थांलाय फैलाय खालामसै बिथिं सेंग्राफोरखौलाय माथो होनो आरो नोंहालाय मिथिखाया सेंग्राफ्रा जेराव सिख्लाफोर दुगैयो थांनो गोनां गैयाब्लाबो थांलाय फैलायानो जोबा होननानै सेंग्राफोरनि खोथाखौथ' दोनथ' सेंग्राफ्राथ' ओरैनोबाबो मा होनो सिख्लाफोरनि गाननाय जोमनाय देलायनाय दुगैनाय बेफोरबायदि होनबाथाय बिराद गोसोखा बिसोरखौलाय मा होनो जोंफोरनो माथो सेंग्राफोर दुगैबा मुसुरहरदाव एदावबाय थायो माथो निजोराया गावनिखौबा बावलायबाय बियो गावहा सेंग्राफोरखौ एदावनायखौबा बावलायबाय बियो गावहासो अन्थाइ गोजौआव थाखोमालायनानै दाखालि जि नाहरबाय थायो आरो बिनिया अन्थाइ खुबैहरलायबाय थायो हैलाय बिनिया बेखौनो बुंबाय थासिगोन दे आंखौहाय मा आंबो खनसे नायफ्लांखो बेखौनो बुंबाय थासिगोन आरो बियो नायनो लुबैयोना सेंग्राफ्रा माबायदि दुगैयो माबायदि फुयो होननानै माथो बिसोरनि दुगैनायफोरा 2 मिनिटबो नाङा एसां थाब दुगैखाङो खर'निफ्राय आसुगुरनिफ्राय उदैनिफ्राय आथिंनिफ्राय फारसेनिफ्रायनो हुजोबो बिसोरनि मोदोम जोंनिबो मोदोमाथ' एखे जेरै जोंनिया 2 घन्टा गाहाम लायो बा बिसोरनियालाय बोरै 2 मिनिटावनो जायो बेनिखायनो नायनो लुबैनानै नायगारदोंहाय आङो माबोरै दुगैयो मादि हुयो माखौ फुवा माखौ दोनो होननानैहाय नायखोमागारबायहाय आङो आयु मालायफोरा मा सानो बेनि हौवाफोरनि दुगैनायखौसो हाखालाहाय आङो दे बुंदो दाना नोंसोर नायखोमाबाय मा नुखो मा हुनाय नुखो नुबाय आरो मा नोंसोरलाय मानोथो नांगौ देना आब' खोन्था इस बे आगैयाबो सेसानो हौवाफोरनि दुगैनायखौ बिराद मिथिनो लुबैथारदों माथो बेबो देहाय बाल खोन्थादो मिथिनो लुबैथारदों हौवाफोरा मादि दुगैयो नै आंखौ नायखोमानायनि बायदिसिना बुंलायबाय नोंसोरो दाना गावसोरबो मिथिजोबनोसो लुबैबाय आं खोन्थाबाय नोंसोरो मिथिबाय अब्लाथ' नोंसोरबो नायखोमानायानो जाबाय मा लाब जागोनसै होनबालाय आंखौ नोंसोरो मिनिबाय थालायनानै दे मिनिला दिनिफ्राय देना खोन्थादो जल्दि हौवाफोरनि दुगैनायखौलाय मा होनो आरो दाउस्रि बायदिसो बेयो चुप्लुं दाउस्रिब्रा दे खेबनै खेबथाम गांखौ स्रि फिसियोना बेबायदिसो बिसोरनि दुगैनायाबो आब' फार्स्टआवनो अबे मोनसे बुस्थुखौ हुग्रोदों बिसोरलाय आयु मा बुंनाय जाखोसै बेलाय मा बुस्थु थालायनांगौ जाखो देहाय खोन्थादो फारसेनिफ्राय जिबायदि दाउज्रोम नोंसोरो खोन्थायाबाखि गबावगोनहाय आङो नै खोनासं खोन्थानोसै आङो फार्स्टआवनो मगनै मगथामसो मोदोमाव दै लुना लाग्रोबाय दा बेनि उनावहाय साबोनखौ फुदलाजोब्बाय मोदोम गंसे ओमफ्राय ने आखाइजों ओरैनो बिलिदलाबायबाय आरो मोदोमखौ लाजिलायलाङो आं खोन्थानो खोन्थाखाहाय नङाबा नोंखौ खोन्थाना हैगोन आङो नोंसिनि दुगैनायखौ नायखोमादों बियो होननानैहाय ना मा होनो देलायस्रि औ बाजै औ उसुबिदा मोनलायलाङो खोन्थानो नोंसोरबो जे मिथिनो लुबैखायोहाय जाथो फुबाय आरो मा उनावहाय मा होनो गावसोरनि आलुखौहाय जि साफा फुबाय आरो आलु आयु दुगैनोबा आलु लांफालायो बिसोरो फाग्लिया नायनानै जाब बुंनो रोंथारो आलुबो नुलायलांबाय नोङो मा आलु आब' मा आलु थै फाग्लि नोंबो बेखौनो मिथिला हौवाफोरनि मालालाय प्राइभेट बुस्थुआ बेखौनो आलु होननानै बुङो आरो ना निजोरा मा ओमफ्राय नों नुबाय आरो बिसोरनि आलुखौहाय बुस्थुखौलाय नुवाखैहाय फुबाय थानायखौ नायबाय थादोंमोन ओमफ्राय गामसाखौहाय फोरलाबो खानायावहाय लाजिनानै खारबोबायहाय आङो निजोरा खोमाखौलाय खाथियाव लाबोलाय खोमा खाथियाव लांलायथाय आरो मा खोथा जालायखो नोंहालाय आंबो खोनासंगोन खोमा खाथियाव मा रायलायखोमा नागिरदों नोंसोरो र' आगै नों दाबो उन्दैथ' एसे देरबावग्रोदो नोङो बेफोरखौ मिथिनो दे बुंदो मा खोथा निजोरा नोंथ' नुबायहाय माबायदिहाय गिदिरना फिसामोन आरो गुफुरना गोसोम आयौ मासे फाग्लि नोंबो आइदै उदैयानो साजोबसिगोन आंखौ आइदै नोंबो एसेबां मिथिनो गोसो आरो सिथा बुंनो नाङा सिथादो देहाय जल्दि दुगैदो नेनो बालायलांबाय आं थाब थांनोसै आं नङाबा नोंसोरखौ गारनानै माबा दुगैनो फैनायानो सेंग्राफोरनि माबा माबि नायखोमानाय बुस्थु नुनाय बेफोरखौसो रायलायलाबायजोब्बाय दे जल्दि आयु माथो नै
आबैमोनाबो फैजोब्बाय मा खालामनो फैखो बिसोरलाय ओइ बांगाल मानो फैदों नोंसोरलाय जोंनि दुगैनायावलाय सिख्लाफोरनि दुगैनायखौ नायनो फैलायबाय दां आरो बिसोरबो बाजैमोन नोंसोरलाय मिथिखायो माथो जेराव सिख्लाफोर बेयाव सेंग्राफ्रा फैखागोन होननानै नोंसोरथ' दहायनो फैदोंमोनलै बाजैमोन दुगैनो 2 घन्टासोआनो जाबाय माथो बा दाबो दुगैखाङा नोंसोरो ओइ निस्राहाय जोंनि रायलायनायफोरखौसो खोनायाखैथ' निज्रा मा दाबो जाया नोंसोरनि दुगैनाया सोरखौथो लाइन मारिनो फैदों नोंसोरो बेयावहाय बिदिब्ला नोङो जोंखौ सिआइडिसो होनो फैदों सोरजों लाइन मारिदों सोरजों लाइन मारिया होननानैहाय मा दुगैनो फैनायावबो आजिखालि नोंखौबो लाबोफानांगौ नामा बडिगार्ड बिदि आरो जोंथ' नोंसोरनो खोन्थायाखैमोन दुगैनो फैगोन होननानै नोंसोरलाय बोरै मिथिखो जोंनि दुगैनायखौ बेयावहाय दं होननानै गोमोदों नङासै बाजैमोन आंनो दिदोमखौ आरो बांगालखौ लिंनानै लाना फैदों र' खाजय नोंखौहाय थिगसे जै नोंखौ खाजय खालामबावगोन आङो ओमफ्राय नोंसोरो बेयाव मानो गसंबाय थाखो जोंनि दुगैनायखौ नायनो लुबैदोंमोन दुगैनायखौ नायनो लुबैदोंबालाय दानो फैला फैलि खालामनानै दिन्थिना होगोन जागोनथ' जानाय नंलालाय बांगाल थौदो थांनोसै जिबायदिखा बिसोरो दाहाय बोरैबा माबा माबिसो जामारगोन थौदो थौ आरो बे दिदोमाबो मा जाखो माखौ गालाला गल'ल' नायबाय थाखो नोंलाय थांबाय बेनिफ्राय गोख्रैनो मा नोंबा आंनि दुगैनाय फुनायफोरखौ नायनो लुबैदों नामा माबायदि फुयो माबायदि फुवा माखौ फुवा नायनो लुबैदों नामा नोंबो है रांखिनिफोर जों नोंसिनि दुगैनायखौ नायनो फैयाखै जोंहाबो दुगैनोसो फैदों थौलै थौ दिदोम थांसै जोंहाबो बाजैमोन साबधानै थाखा जायगाया हले बारा मोजां नंखाया बेयाव नों माखाया होनबाय थां जल्दि बेनिफ्राय एक्चुअली खाजया मानो फैखो आरो मानो लिंना लाबोखो निश्चय बियो आं थानायखायसो फैखादों खाजयखौ आं मानोबा जोबोद मोजां मोनखोमायो नाथाय फोरमायनोबाबोलाय बोरै ओइ देवबारि नायलाय आयु जोंनि सिगाङावसो दुगै हरबावबाय दा हासु हरसिगोन आरो बिसोरो जोंनो वहाय बिदि दुगैनायावहाय हासुदै नांनाय दैखौ दुगैफ्लांनो मोनबा मोदोमाव माबा मा होनो बेखौ दादु ना मा होनो बिदि जाजोबो नोहाय सेसहाय बिदिबा सेस इसोरखौ होख्रा हरनांसिगोनहाय जानाय नंला ओइ सेंग्राफोर जोंनि दुगैनायखौ नोंसोर नुवाखै नामा बिदि सिगाङाव थांनानै दुगैहैनो हासुनानैल' हरना नोंसोरखौ मा खालामगोन आङो बे खावालि माखाफ्रा आरो मा खेव जाहरलायखो ओइ राखासि पार्टिफोर मा संसाराव थाजोबनाय दैफोरखौ नोंसोरल' लानांगौ नामा नोंसोरल' मोनो नामा मा जोंहा जेरावबो मोन्थाय गैया नामा दुगैनोबो जानोबो बेरायनोबो साला राखासि पार्टिफोर बुरै गना थाजोबसिगोन नोंसोरो बिदिनो बे बांगाला बिराद खुगा बुंनो रोंदोंथ' ओइ बांगालि जात नोंसोरखौबो जोंफोर नायाबा नोंसोरबो रामोन्दा जाना थाजोबसिगोन मिथियाखैब्ला जोंफोर अननानै बोरैबा नायसननायखायसो इस लाजिया बिसोरनियानोसो टेम्पारा ओइ बाद होदोहाय बिसोरजों नांलायबाय थानो दरखार गैला दे थाब दुगैना थांसै जाहा ओइ बाजैमोनलै हासुना हरनोसै आङो नै रलाय माबायदि हासुना हरग्रा बे खाजया नोंनि बुस्थुखौनो दानस'गोन आङो ओइ बाजै हामाहाय बिदि बुंनो हुवाफोरखौहाय खाजयखौलाय मानोथो बिनि हासुग्राखौ दानस'नो नागिरखो नोंलाय आयु बिनिखौ दानस'बालाय बेलाय माथो थैगोन होमबा आंलाय मा जानांगौ मा होनदों नों आगै मा होनदों आं मा जानांगौ माने नों बेखौ सिरि निजिरो र' नोङो साला गथ' बाजै देवबारिनाबो आदा दिदोम दङ आरो नोंनियाबो बांगाला दङ नोंसोरनि लाइन मारिबाय थानायखौल' आं नायखोमाबाय थायो आंहाबोथ' गोसो जायोना बेनिखायनो आङो खाजयखौनो सिरि गोसोआव माबा मोनसे फिलिंसआव लाबोगासिनो आरो समायखागोन आगै नोंजों समायखागोन खाजया नोंबो खाजयखा एसे समायखागोन आगै समायखागोन आं फसायखायो दे आयौ हनै माबा जाहानिया पेनानो गोजावबोबाय आरो बिसनिया से जानिया पेन गोजावबोलायनाय हासुखाबाय बिसोर होनबा हासुखाबाय ओइ सोरनि जाहानिया पेन गोजावबोखो नै सोरनि जाहानिया पेन बिलाय मैला से जों दुगैनायावसो बिदि मैला हगारना हरनो मोननांगौ ना नायथों होननासो हगारना हरदों नोंसोरलाय आंनि जांनिया पेनासो गोजावलांनो मोननांगौ ना सेसलै बांगाल सेस इसोरो दायो गावसोरनोसो नायथोंना हरदोंसो सानसिगोन बिसोरो मैला सोरनि जाखो बे आलु बस्ताफोरालाय दोननो जायगा मोनाखैबालाय खर'फ्रावनो थफि बायदि गानना लायाखैमोन मासे थङालि गोजाब्रा बिसोरलाय मानसिफोरालाय जांनिया पेनखौबो खर' थफि गानो होननानै बिसोरलाय सोर फोरोंलायखोब्रा आयु मासे बादावलिलै बिसोरलाय आलु बस्तायाबो जि गिदिरखा माथो सोरनि जाखोलै बेलाय बुस्थुआबो देनजार गिदिर जाखागोन बेनिया सोरनि जानो बे खाजयनिनो जागोन आरो बे नङा बे खाजयनि जानाय नङा खाजयनालाय थाफ्लियानो गैथारा
बिनि जानिया पेना आलु बस्ताया एफा गिदिर जानाय नङा बियो ओइ बांगालनिसो जाखागोन बियो बांगालफ्रासो ओरैनोबा गिदिर जाखायो आयु आब' नोंबो बिदिसो देनजाथार माथो नोंबो माबोरैथो मिथिलायखो नोंलाय बांगालफोरनि फान्थावा गिदिर जायो होननानै बिसोरनि गोजावबोना आलु बस्ताजोंनो मोदोम फुलाय नोंसोरो एसे गुफुर जागोनदां मेला हुआ माथो आङो है थहाय थांनोसै जाहा बिसोरजों आबदा मारिबाय थानानै जोंहा जेबो लाब गैला थांनोसैथ' जाहा हायथ' थांनोसैथ' बिसोरो जों मटरखासो जोंनि दुगैनायखौसो नायनो फैखादों बिसोरो थ' थांनोसै जों थांबासो बिसोरबो थांसिगोन गाबोनसो थिगसे होग्रो बिसोरखौ जोंनि दुगैनायखौ नायनो फैलायदों बिसोरो इस आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनग्राफोर आरो जायफ्रा दिनै गोदानै नायदों नोंथांमोना अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो जायफ्रा साबस्क्राइब खालामखाबाय नोंथांमोना कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबावसै आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय साफ्रोमखौबो थेंक इउ आसा खालामदों नोंथांमोना आं जेरै बुंदों साबस्क्राइब खालामगोन शेयार खालामगोन थेंक इउ